खिन्थु गोसोआ थिग खालामनानै लानाया मोजां आंथ' ओंखायनो खावलायदों बिसोरबो संग्रामि मानसि हाग्रामा महिलारियाबो जिउआव बिराद संग्राम खालामबोदों खाम्फायाबो खालामबोदों सन्दनाबो खालामबोदों जोंबो संग्रामि जिबनाव संग्रामजोंनो थांबाय जिउआ मा मोनखो जोंलाय जेनेबा दिनैहाय जों जेबो मोनाखै ना गारि गंसे बायनानै गाखोनो हादों ना गंसे मोजां न' लुनानै लानो हादों खिन्थु संग्राम खालामै खालामै जेलानाखि संग्राम मोनसे देरहायो मोनसे संग्रामा जेला देरहायो जों मा थुरि जिगाबनि न'आव थानानैबाबो 15 तला 20 तला न'आव थानाय बायदि गोजोननाय मोनो जोङो सिथ्लायाव धारा बनानै ओंखाम जानाङोबाबो सनानि डाइनिं टेबोलाव ओंखाम जानायजों समान सुख मोनो जोङो जेलानाखि जोंनि सोमावसारनाया देरहासार जायो दाखालि बिटिआर सुक्ति जानायनि उनाव हयथ'बा जोंनो पृथिबीनि गेजेराव बयनिफ्रायबो सुखिसिन मानसिफोर जानो हादों मानसिफ्रा जोंखौ सन्मानजों नायदों बेवहाय मानो नायखो बे बर' मानसिफोरल' नङा सारा इण्डियानि मानसिफ्रा नायदों मानो एनडिएफबि होननाय आफादा दिनै बर'फोरनिल' मिथिजानाय आफाद नङामोन सारा वर्ल्डआ मिथियो म्यानमाराव थादों मालाबा बांलादेशआव थादों हाग्रा बंग्रा थानानै फाइट खालामदों मालाबा बम बेरफ्रुनायनि थाखाय दाय होदों मालाबा मानसि थैनायनि थाखाय दाय होदों नाथाय बेयो जे बिराद गिदिर मोनसे शक्तिबान शक्ति गोनां गोहो गोनां मोनसे उग्रपन्थी हानजा एबा बिग्रायारि हानजा बे बाथ्राखौ भारत सरकाराबो साननो गोनां जादों दा जायनि थाखाय मोनसे शक्तिनि गेजेरजों बेखौ फोजोबनाय जायाब्ला इयुनाव उत्तर पूर्बांचलाव नर्थ इस्टार्न रिजनाव आरो बिराद गिदिर समस्या जाबावगोन होननानै दाखालि एनडिएफबिनि गासै हानजाखौ लाजोबनानै मोनसे सुक्ति खालामबाय दा आं बेखौनो थेंक्स होदों जोंथ' मा खालामदों जों मददल' होदों मालाबा मिनिस्टारखौ बुंनांगौ सोरबा अफिसारखौ बुंनांगौ सोरबा एमपिखौ बुंनांगौ सोरबा गभर्नमेन्टखौ बुंनांगौ जों थांनानै मदद नाथाय सुक्ति खालामनायनि आसल थांखिखौ एनडिएफबिफ्रा गासिबो हान्जानि दैदेनगिरिफ्रा गावसोरनो बुजिनानै गावसोरनो थांखि लायामोनबा बिसोरखौ दुरुं खानानै बोनानै लाबोनानै सुक्तियाव सहि खालामफैनो हाया दा जाहाथे बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोननि सुक्तिया जे गोनां जाबाय बेखौ रन्जन दैमारियाबो जेलाव थानानै सानदों गबिन्द बसुमतारियाथ' नेगसियेसनाव दंबाय थायो फेरेंगा सावरायग्रा मोनाबो म्यानमाराव थानानै बे बाथ्राखौ गोनांथिखौ बुजिदों धीरेन बर'आ नै दाखालिसो गावस्रालांदों बे नेगसियेसनावबो दंबाय थायोमोन आरो जेलानाखि मोनसे सुक्ति खालामनायनि सुबिदा फैयो बिथांमोना गावसोरनो थांखि लानानै बे सुक्तिखौ खालामदों दा बिनिखायसो बे सुक्तिया जाफुंदों दुलाराय बर' फरायसा आफादा हारसिङैल' बे सुक्तियाव सहि होनो थांबाबो भारत सरकारा बेखौ सहि होनाय नङामोन बा एनडिएफबिआ बबेबा मोनसे ग्रुपआल' थांनानै जों सहि खालामसै होनना बुंबाबो भारत सरकारा बेखौ मानिनाय नङामोन एनडिएफबिनि मोनब्रैबो हान्जाया ज' फैनानै एबसुजों लोगोसे जयैनो सुक्ति खालामसै होननायावसो बे सुक्तिखौ भारत सरकारा मानिदों दा बेबायदि सुक्तिया जेरावबो जाफेराखै आरो हयथ'बा दिनै एनडिएफबिजों बे सुक्ति जानायनि थाखायनो आसामाव आलफायाबो बावैनो सुक्ति खालामनो गोनां जानो हासिगौ गनाय नङा बिसोर थानो हानाय नङा होमबा गोजोननि लामाखौ सोर दिन्थिखो आसामावलाय जोंनो दिन्थिबाय नङा होमबा ओंखायनो बे सुक्तिया जोबोद मोनसे ऐतिहासिक सुक्ति सोरबा बुंदों आलादा रायजो मोननायनि लामाया बन्द जाबाय आं रायनो गोसो गैया आलादा रायजो दाबि खालामनायनि अधिकार बयहाबो दं खालामथों खालामनांगौ जेबो गैया जोंहा खालामनायाव खिन्थु मोनसे बाथ्राखौ जोङो रायजो राजाफोरनो भुल बुंनो नाङा जे आलादा रायजो जानोबा भारत सरकारा गाबोन जुदि आलादा रायजो बड'लेण्ड खालामनोबा रावजोंबो सुक्ति खालामनाय नङा मोनसे सुक्ति खालामनानै आलादा रायजोखौ दानाय जाया माब्रै दानाय जायो जेला आलादा रायजो बड'लेण्डखौ दानाय जासिगोन होननानै थांखि लानाय जायो होमबा बेखौ फार्स्ट मदिनि केबिनेटआसो बेखौ एप्रुभ खालामजेनगोन पार्लियामेन्टआव बिल लाबोगोन पास जागोन भारत सरकारासो बेखौ गावनो गाव दागोन नोंजों सुक्ति खालामनानै दानाय जाया झारखन्ड दादोंमोन बिनि थाखायबो सुक्ति जायाखै तेलेंगाना दादों छत्तीसगढ़ दादों उत्तराखन्ड दादों
नागालेण्ड जादों मेघालया जादों रावबो सुक्तिजों खालामनानै जायाखै थारमाने मोनसे आन्दोलना मोनसे गभर्नमेन्टखौ बाध्य खालामनो हायोबा आलादा रायजो दानो थाखाय होमबा गभर्नमेन्टआ गावनो गाव थांखि लायो दा ओंखायनो बिटिआर सुक्तिजों बड'लेण्ड दानायनि लामाया बन्द जाबाय होननाय बाथ्राया बे नंगौ नङा नंखाय बियो बेखौ जिखुनु समाव दानो हायो गाबोन समफोर आसामफोर रिअर्गेनाइज खालामसै होननानै भारत सरकारा थांखि लायोबा बेखौ जिखुनु समाव दानो हायो रायजो दाबाबो चिफ मिनिस्टारा नोंनिनो जाथारगोन होननाय गेरेन्थि गैया रायजोफोर इलेक्सनसो जागोन जाय देरहायो बेनो चिफ मिनिस्टार जागोन दा बेफोरखौ बुंलानानै जोङो মাঝে दैदेननो नाङा ৰাইজসকল ইয়াত বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ নেতৃবৃন্দক মই দেখিছোঁ বিটিআৰ চুক্তিক আমি এটা শান্তিৰ এটা যাত্ৰা হিচাপে ধৰি ল'ব লাগে এই অঞ্চলত স্থায়ী শান্তি স্থাপন কৰিবৰ কাৰণে এটা আমি আধাৰ পাইছোঁ কাৰণ পাইছোঁ মানুহে পৰিৱৰ্তন বিচাৰিছিল বিটিএডিৰ ৰাজনৈতিক পৰিৱৰ্তনো বিচাৰিছিল 15 বছৰ ধৰি বিচাৰি আহিছিল কিন্তু এটা কাৰণ পোৱা নাছিল এটা আধাৰ পোৱা নাছিল কিহৰ আধাৰত আমি পৰিৱৰ্তনটো আনিম কিহৰ কি কাৰণত আমি পৰিৱৰ্তন আনিম বিটিআৰ চুক্তি আমাৰ আধাৰো দিছে কাৰণ দিছে এই বিটিআৰ চুক্তি যথেষ্ট সৰলকৰণ কৰা হ'ল উদাৰীকৰণ কৰা হ'ল ইয়াত ভূমিগোনাং ৰাজ্যফोरखौ খাवलाय হरदों অন্যান্য অধিকাৰক স্পষ্টভাৱে কোৱা হ'ল गाव खालामो जाहाथे नोंथांमोना दान्दिसे थाबावो बिनि थाखाय खावलायहरदों खानिबा थाखिबनि बिसारे तार कारणे এটা উদারীকরণ আনা হল এটার কারণে জনগণের রাজ্যক অধিক অধিকার দেওয়া হল ভূমি অধিকার কারো খর্ব নহয় এই অঞ্চলত যিসকলৰ ভূমি অধিকার আছে ইতিমধ্যে যার হাতত ভূমি আছে মাটি আছে তেওঁলোকৰ মাটিৰ অধিকাৰ কোনোদিন খৰ্ব নহয় আৰু কোনোবা ভাষা সংস্কৃতিৰ ওপৰত কোনো আঘাত বা আক্ৰমণ নাহে তো এইটো আটাইতকৈ ডাঙৰ প্ৰশ্ন হ'ল যে এই অঞ্চলত শান্তি আমি কেনেকৈ স্থাপন কৰিব পাৰিলো এনডিএফবি সশস্ত্ৰ সংগ্ৰামী সংগঠন যদি শেষ নহ'লে আমি এই অঞ্চলত শান্তি অনাটো সম্ভৱ হ'লেহেঁতেন তার বাবে এনডিএফবি নেতৃত্বক আমি ধন্যবাদ দিব লাগিব তেওঁলোকে নিজে ভাবি নিজে চিন্তা কৰি এটা সিদ্ধান্ত উপনীত হৈ পেলাই শান্তিক এটা সুযোগ দিয়াৰ কাৰণে শান্তি চুক্তি সই কৰিলে অন্তৰ্ভুক্তি হ'ল তাৰ কাৰণে তেওঁলোকক আমি ধন্যবাদ দিব লাগিব আৰু তাৰ ক্ৰেডিট তাৰ সন্মান আমি তেওঁলোকক দিব লাগিব সেইকাৰণে সাহস চবেই আহক শিক্ষিত মানুহ বুজি পাইছে বিটিআৰ চুক্তি কি আইন মতে কি লিখা আছে সংবিধানৰ 6 শিডিউলত কি লিখা আছে ইয়াত বসুমতাৰী মাটি কিনা বেচাৰ কোনো প্ৰব্লেম নাই শৰ্মা হুছেইনৰ মাজত মাটি কিনা বেচাৰ কোনো প্ৰব্লেম নাই চক্ৰৱৰ্তী ৰায়ৰ মাজত মাটি কিনা বেচাৰ প্ৰব্লেম নাই মাত্ৰ প্ৰব্লেম আছে ক'ত এজন বসুমতাৰীৰ পৰা এজন চক্ৰৱৰ্তীয়ে মাটি কিনিব নোৱাৰে সেইখিনি মাত্ৰ বাধা আছে এজন নাজাৰীৰ পৰা কোনোবা হুছেইনৰ মাটি কিনা বেচা নহ'ব কাৰণ এইটো 6 শিডিউলটো ট্ৰাইবেলৰ পৰা অনা ট্ৰাইবেলে মাটি কিনিব নোৱাৰে কিন্তু আপোনালোকৰ কোনোবা হাজদাই যদি কোনোবা চক্ৰৱৰ্তীক মাটি বেচিব বিচাৰিছে বা কিনিব বিচাৰিছে পিটিচিৰ বা বিটিআৰ আইনে এইটো বাধা দিব নোৱাৰে তো এইটো জানি লওক কোনোবা অপপ্ৰচাৰ চলাব পাৰে নৱকৰণী এইটো অপপ্ৰচাৰ চলাই নিজকে ভগৱানৰ নতুন অৱতাৰ হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰি অৱৰোধ ত্ৰাণকৰ্তা হিচাপে দুবাৰ এমপি জিকিলে তেওঁ প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে গাঁও কৰ্তনৰ তেওঁ প্ৰতিশ্ৰুতি দিছিলে বিটিচিৰ পুনৰীক্ষণৰ বিটিচি চুক্তিৰ পুনৰীক্ষণ নহ'ল গাঁও কৰ্তন নহ'ল কোনো ক্ষমতাৰ কৰ্তন নহ'ল বৰঞ্চ বিটিআৰ চুক্তি তেওঁ এমপি হৈ থকা অৱস্থাটো হৈ গ'ল সি বাধাও দিব নোৱাৰিলে তো নৱকৰণীয়া যে অসফল তেওঁ যে একো কৰিব নোৱাৰে সেইটো আপোনালোকেও বুজি পাইছে সেইকাৰণে আজি এইটো গ্ৰহণ কৰি লৈ পেলাই আমি আগবাঢ়ি যাব লাগে ভৱিষ্যত আমি যেনেকৈ বিচাৰিছোঁ এনেকৈ আমি নিৰ্মাণ কৰিব লাগে তারা রাইজोफोर गोबां बाथ्रा बुंला थांनाय बाराव बेसेबां देरहायामोन थांनाय समाव जोंहा बे 13 चिराङाव 12,500 भट लानानै देरहादोंमोन ओमफ्राय जोंनि हेंथा हान्जानिफ्राय जों 2,500 भट मोन्दों एबारथ' बिटिआर चुक्ति जाबाय 12,500 नि जायगायाव
20,000 भट मोननांगौ रायजोफोर हागोन ना हाया आरो जोंनि हेंथा हान्जानि थुलुनायाव बे समस्तिनिफ्राय खमसे खम 10,000 भट भारा मोननानै देरहानांगौ जोङो नङा होमबा दा दिनैनिफ्रायनो UPPL नि जै ट्रेक्टरनि जै नङा होमबा रायजोफोर आं बेखिनिखौनो बुंबाय दा गोदानै हाबनो नागिरदों बिथांमोनखौ बरायनो आखायाव लाबाय जोङो आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ बाहाय फोजोबबाय गोजोन्थों